जाया आंखौ मानसिफोरनि सिगाङाव सिमान लायो, बिखौ आंबो सोरगोआव आफानि सिगाङाव आंनि होननानै सिमान लागोन। नाथाय जाया आंखौ मानसिफोरनि सिगाङाव सिमान लाया, बिखौ आंबो आंनि होननानै आफानि सिगाङाव सिमान लानाय नङा। आङो बे बोसोनखौ मानो फरायदों होननानै बुङोब्ला, एबा बे बाथ्राखौ, बे बिसयखौ मानो बुंदों होननानै बुङोब्ला, आङो बुंनो थाखायथ' आङो सानाखैमोन, नाथाय बेफोरबायदि माखासे बिसयफोरखौहाय आङो नुनो मोनदों। बेवहाय बाय फर्सलि बिदि खोथाफोर बुंनायफोरखौहाय खोनादों दि जिथुनिखि सेन्सास दङ बेयावहाय जाहैबाय साफ्रोमबो बर'फोरा बेयाव बाथौ लिरनो नांगौ होननानै बेफोरबायदि बुंनाय बाथ्राफोरखौ मोनदों आरो खोनादों, आरो गोबां थरखा थरखि बिसयफोरखौहाय आङो बेयाव नुनो मोनदों, मिथिनो मोनदों। नाथाय जोंनि बाइबेला जाहैबाय बेखौसो बुङो दे, जाया आंखौ मानसिफोरनि सिगाङाव सिमान लागोन, बेखौ आंबो सोरगोआव आफानि सिगाङाव आंनि होननानै सिमान लागोन। दिनै जोङो बेयावहाय लिरोब्लाबो, बेयावहाय बुङोब्लाबो जोङो इसोरखौ थगायनाय जागोन। जोङो बेफोरबायदि लिरफ्लायोब्लाबो, एबा अकल खालि लिरनोल' नांगौ, जास्ट लिरनांगौल' बेफोरबायदि जुदि बुङोब्लाबो जोङो जाहैबाय सोलिनाय जागोन, फोलानाय जागोन। आङो गासैयावनि इसोर, जायगा दाबसेयावनिल' इसोर नङा। मानसिया बबेबा आन्दो जायगाफ्राव आंखौ सिखोमानो हागौ खोमा, आङो बिखौ नुनो मोनाजासे। आं जे सोरगो आरो पृथिबियाव जेरावबो दं, बिखौ मिथिया नामा? बिनिखायनो जाहैबाय जोङो बेखौहाय मावनो हाया, खालामनो हाया, आरो रावबो मानसिया गावनि धोरोमखौहाय बेबायदि थगायनाय नङा। धोरोमा जाहैबाय इसोरखौसो सिनायथि होयो, सोरबा बेक्तिखौ, सोरनिबा थासारिखौ नङा। दिनै जोंनि केरेक्टारानो जुदि, जोंनि आखल आखु, जोंनि स्वभाबफोरानो जुदि बेफोरबायदिल' जुदि जायोब्ला, गुबुनखौ नासयनो, गुबुनखौ थाथा होनाय, गुबुनखौ लाजि फोनांनाय, गुबुनखौहाय गादबनानै दोननाय, गुबुनखौहाय बायदिसिना लेथ्रा लेथ्रा बुंनाय, जुदि बेफोरबायदिल' जुदि जायोब्ला, अब्ला फोरमाना बेनो नुजासारो दि धोरोमावहाय बेनो दंखायो। बिसोरनि धोरोमाव बेबायदिनो खालि, बिसोरनियाव बेबायदिनो बुंनाय दंखायो खोमा, बिसोरखौ बेबायदिनो फोरोंखायो खोमा, बेबायदि खोथाया जाहैबाय ओंखारहोयो। जुदि धोरोमाव अननायखौनो जुदि फोरोङोब्ला, जुदि धोरोमा खौसेथिखौनो फोरोङोब्ला, जुदि धोरोमा गोरोबज्लायनायखौनो जुदि फोरोङोब्ला, जुदि धोरोमा गावजों गाव बुजिलायनाय, मिथिलायनायखौनो जुदि फोरोङोब्ला, दिन्थियोब्ला, बेवहाय जाहैबाय जोंनि आखल आखुआबो बेबायदिनो जागोन। नाथाय धोरोमावनो जुदि बेबायदि जुदि गैयाब्ला, आखल आखुआबो जाहैबाय बेनो जागोन। धोरोमा जाहैबाय जाथिखौ नङा, धोरोमा जाहैबाय इसोरखौसो सिनायथि होयो। धोरोमा जाहैबाय धोरोमिया इसोरखौसो दिन्थियो। गोसोआव ला, जोंनि बाइबेलाव, जोंनि शास्त्रआव, जोंनि धोरोम बिजाबाव बेबायदि लिरनाय दङ। मानोना शास्त्रआव लिरनाय दं, फोरबुआ होनदों, नंथारगौयै आङो गोथां इसोर, साफ्रामबो आंनि सिगाङाव हान्थु खरायगोन आरो आंखौ इसोर होननानै साफ्रामबो सिमान लागोन। बिनिखायनो जाहैबाय खोथाया बेनो, नों जुदि सान्थियै थानोब्ला गुबुनखौबो नोङो सान्थियै थानो हो। नों जुदि मोजाङै थानोब्ला, मोजाङै हान्थिनोब्ला गुबुनखौबो नोङो मोजाङै थानो हो, मोजाङै हान्थिनो हो। बिनिखायनो खोथायाव खोथा बेबायदि बुंनाय दङ, नोङो सोरनिबा न'खरखौ गाज्रि खालामोब्ला गोसोखां, नोंहाबोदि मोनसे न'खर दङ। नोङो सोरनिबा लाइफखौ गाज्रि खालामनायनि सिगां गोसोखां, नोंहाबोदि मोनसे लाइफ दङ। नोङो सोरखौबा दुखु होनायनि सिगां गोसोखां, नोंहाबोदि दुखु मोननाय, गाबनांनाय, सैनांनाय दङ। बिनिखायनो सोरनिबा सायावहाय बेफोरबायदि मावनायनि सिगां नोङो सानग्रो, नोंनि लाइफखौ, नोंनिबो न'खरखौ जेरैबायदि नोङो गुबुननि सायाव मावगोन, बेबायदिनो नोंबो मोनफिनगोन। जेखौ नोङो फोगोन होननानै बुंदों जोंनि बाइबेलाव, नोङो बेखौनो हागोनबो। जायनि सायाव नों जेरैबायदि मावगोन, बेबायदिनो नोंबो मोनफिनगोन। बे जाहैबाय मोनसे लन होथ'नाय बायदि, बिनि फिन नोङो सुदै मुलै मोनफिनगोन। बेनिखायनो दिनै सोरखौबा गाज्रि बुंनायनि सिगां, सोरखौबा थाथा होनायनि सिगां, सोरनिबा धोरोमखौहाय बेफोरबायदि बुंनायनि सिगां, सोरनिबा सिबिनायखौ लाजि फोनांनायनि सिगां, गाज्रि गाज्रि बाथ्राफोर बुंनायनि सिगां, धोरोमनि सायावहाय बेफोरबायदि बुंनायनि सिगां सानग्रो। दिनै जेरैबायदि नोंसोर बुंनायाव जों दुखु मोनो, बेबायदिनो जुदि जोङो जुदि बुंफिनोब्ला, फिडबेक होफिनोब्ला, मा दिनै नोंसोर दुखु मोनालासिनो थागोन ने? नोंसोर गाज्रि मोनालासिनो थागोन ने?
दिनै जेरैबायदि थाट्टा होयो लाजि फोनाङो बेफोरबायदि जोंबो जुदि बुङोब्ला जोंबो जुदि खालामोब्ला नोंसोर मा रागा जोङालासिनो बोराबालासिनो नोंसोर थागोन ने? जेब्ला नोंसोर बुङो अब्ला गासैखौबो नोंसोरो गावसोरनिखौ राइट होननानै सानो, नाथाय जेब्ला जों बुंफिनो अब्ला जोंखौहाय मा गोबां गाज्रि गाज्रि गोबां थाट्टा होनाय लासिं सिं लेथ्रा लेथ्राफोर बुङो बाथ्रा। आखाइया फारसेजोंल' खबजाया, फारनै नांगौ। खावाङा फारसेजोंल' गाबा रिङा, मोननै नांगौ। बेनिखायनो सानग्रो, बुजिग्रो, मिथिग्रो माबायदिया मोजां, माबायदिया गाज्रि, माबायदिया गाहाम जागोन, माबायदिया गाहाम जानाय नङा, माबायदि खालामोब्ला, माबायदि मावोब्ला। बेयावथ' आं माखासे पलिटिशियान लिडारफोरखौबो आङो बेयावहाय इनभल्भ जानाय नुदों, बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय नुदों, माबा षড়यन्त्र माबा बानायदों, माबा मोनसे षড়यन्त्र दङ, बेफोरबायदि ख्रिस्टियान मिशनारिनो माबा मिशनारि गोबां खोथा बुंनाय बेफोरबायदि नुदों। खोथाखौ बुङोब्ला साननो नांगौ, बिजिरनो नांगौ, बुजिनो नांगौ। बिदि बुङोब्ला मा जागोन, बिदि होनोब्ला मा जागोन, बिदि मावोब्ला मा जागोन। मोनसे इउनिटि, मोनसे खौसेथि अब्ला बहा थांखो? आङो जोंनि फोथायारि सुबुं व्यक्तिफोरनिसिम आं बेखौनो बुंनो सानदों जोबथायावहाय। लुकासनि लिरनाय 12 अध्याय 8 पद, आं नंथारगौयै नोंसोरखौ होनो, जायहा आंखौ बयनिबो सिगाङाव सिमान लायो, बिखौ मानसिनि फिसाज्लायाबो इसोरनि आरफोरनि सिगाङाव सिमान लागोन। आमेन।